हेल' लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ बयखौबो मोनाबिलिनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय। ओरैहाय फिसाजोआबो गेलेगासिनो बिस्कुट ना मामिनो ओरैला दा आं दोंसे गस्पेल मेथाइ खननो नागिरदों, सोलोंनो नागिरदों, गिटारबो सोलोंगासिनो रावबो फोरोङाखै, इउटुबावसो एसे नायै सोलोंदों। दा आं जोंनि रोजाबग्रा मेथाइनिफ्राय रोजाबनो सानदों, पुराना मेथाइ सोलोंनायनो नागिरदों। 1 2 3 1 2 3 go। मेहेर गोनां आफा नोंनि अननाय सोरगोआव बेसेबां गोजोननाय दं। मेहेर गोनां आफा नोंनि अननाय सोरगोआव बेसेबां गोजोननाय दं। आखायाव बाइबेल जिउआव गोजोननाय लानानै थाबायलांगोन। आखायाव बाइबेल जिउआव गोजोननाय लानानै थाबायलांगोन। थामथिम जादो बयबो जिउनि बेसेनखौ लानानै। थामथिम जादो बयबो जिउनि बेसेनखौ लानानै। मेहेर गोनां आफा नोंनि अननाय सोरगोआव बेसेबां गोजोननाय दं। आगानसे आगाननो आवगायलांगोन जिसुजों लोगोसे। आगानसे आगाननो आवगायलांगोन जिसुजों लोगोसे। आरोबाव नेनानै थानायनि सम गैया जोंहा मुगा गैया। आरोबाव नेनानै थानायनि सम गैया जों मुगा गैया। मेहेर गोनां आफा नोंनि अननाय सोरगोआव बेसेबां गोजोननाय दं। मेहेर गोनां आफा नोंनि अननाय सोरगोआव बेसेबां गोजोननाय दं। थेंक इउ, बाय बाय।